खन्थाइनि मुं थैसोम। खन्थाइखौ लिरदों बिथां फुंखा ब्रह्म। दानिया फैदो बिथांनि खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। थैसोम। बेसेबा गोबाव जाबाय नोंखौ नुनो मोनिया, थेवबो बावगारनो हायाखै आं दिनैबो नोंखौ। गोमोराखै दाबोनो बिखायाव थैसाम खाना थानाय नोंनि मिनिस्लु महरा। गोमोराखै दाबोनो गोरबोनि गुफुर लेखा बिलाइयाव गोजा गाबनि खालिजों लिरना दोननाय नोंनि मुङा। सुबुंफोरा बुंसोयो मेगना नुवाबोला गोसोआ बावनो बेसे गोबाव। नाथाय बियो थारैनो नंखायसो। नङाबा मानोथो गले गले नोंखौनो आं दिनैबो गोसोखाङो। गोसोनि आयनायाव नोंनिल' सावगारि जाखांफैयो। गोजोन्थों एसेनोसै।